बर' धोरोमाव गुलाय गुजायमोन सुवा सुतिमोन हाबलायनाय माबालायनाय मुगैलायनाय थायोमोन हाथाय बाजाराव थाङोबा साहा लोङा दै लोङा ओरैनो फैफिनो गुबुन हारिनि सुवा जायो होननानै दा बेफोरबायदि थासारि थायोबा जोंनि हारिया जौगानाय नङा होननानैथ' जोंना बे गुरुदेब कालिचरन बिथाङा जोंनि बे बर' हारिखौ जौगाहोनो थाखाय बे ब्रह्म धोरोमखौ लानानै फैदों आरो जोंनि बे बर' हारिनि माखासे खोमसि फोथायनाय बेखौ जों मारैहाय गोजान खालामनो हागोन बेखौ लानानैनो बे ब्रह्म धोरोमखौ जोंनि बर' हारिनि गेजेराव लानानै फैदों आरो बे धोरोमजोंल' नङा गोबांथार सोलोंथाइनि बिथिङाव आरो हारिखौ जौगानाय जेरै ट्राइबेल एन्ड बेल एन्ड ब्लक बेफोरनि सोमोन्दैबो मेम'रेन्डामखौ होदों होननानै खोनानो मोनदों बिथाङा माने धोरोमनिल' नङा माने हारिनि जौगानायनि फारसे गोबांथार खामानि मावलांदों आरो बर' हारिखौ खोमसि फोथायनायाव थानो नाङा माने जोङो मोजां सोलोंथाइ लानांगौ होननानै बिथाङा बेखौबो फोरोंलांदों जों बयनोबो गोजोनथोंसै बेयो आंनि थाखाय नैथि खेबनि थाखाय मैनागुरि गामिया मोनसे बर'नि ब्रह्म धोरोमनि थाखाय जारिमिनारि जायगा मानो होनबा बे जायगायावनो ब्रह्म धोरोमनि फार्स्ट टाइम जयग' होजेननाय आरो बेल' नङा बे जायगायावनो ब्रह्म धोरोमनि नेमखान्थिजों फार्स्ट टाइम जुलि होजेननाय दा बे जायगाखौ गोबां बोसोरनिफ्रायनो इगनर खालामनानै दोनदोंमोन गोदोसोनानै दंमोन आरो गोबांथार मानसिफ्रा मिन्थिया ब्रह्म धोरोमा बबे जायगायाव फैजेना बबे जायगायाव जयग' होजेना गोबांथार ब्रह्म धोरोम सिबियारि मानसिफ्राबो मिन्थिया दा टाइम जाबाय बेखौ मिन्थिहोनायनि आंबो सिगाङाव फैखांनानै भिडिअ बानायदों आंनि थ्रुयैबो माखासे मानसिफ्रा मिन्थिनो हादोंमोन बे जायगायाव जयग' होजेनदों होननानै हाबा होजेनदों होननानै दा बेनि थाखायनो आं खावलायो जायफ्रा बे ब्रह्म धोरोमखौ मानियो नोंथांमोनहा खौसेथि जानांगोन आरो बे जारिमिनारि जायगाखौ मारैहाय आरो फेमास खालामनो हागोन बेखौ नोजोर होनानै खौसेथि खामानि मावनांगोन बे जायगायाव समायना रमायना मन्दिर लुनांगोन समायना रमायना मन्दिर लुयोबासो जायफ्रा ब्रह्म धोरोमखौ मानिया बिसोरबो बेरायनो फैगोन बेरायनायजों लोगोसे नुलांगोन ब्रह्म धोरोमनि सिबिनाया मारैहाय गोसो सोलायनायखौ मोननो हागोन बेजों लोगोसे गोजाननिफ्राय फैयोबा हर थानो थाखाय जायगा गैया बिनि थाखाय गेस्ट हाउस नांगौ जायफ्रा ब्रह्म धोरोमखौ मानियो बिसोरथ' फुजिनो फैगोन नङा होमबा बाहाय खुलुमनो फैगोन नाथाय एथ' गोजान जायगा सोरबा गलाघाट सोरबा धेमाजि सोरबा तिनिसुकिया सोरबा नेपालनिफ्राय बाहाय जुदि सिबिनो फैयोबा थानोनो जायगा गैयाबा खस्थ' मोनगोन दा बेनि थाखायनो समायना रमायना मन्दिरजों लोगोसे गेस्ट हाउसनिबो गोनांथि आं बेखौनो खावलायो दुलाराय खौसेथि ब्रह्म धोरोमनि जेसेबांखि आफादफोर दङ नोंथांमोनहा बेखौ नोजोर होनानै जाहाथे बे बैनागुरि गामियाव समायना रमायना मन्दिर लुनो हायो मन्दिरजों लोगोसे हारिनि माखासे कालचार बेफोरबायदिखौबो देखायनो हायो जाहाथे गुबुन हारिफ्रा बाहाय बेरायनो फैयोबा जोंनि कालचारनि फारसेबो नुलांनो हायो आरो मिन्थिलांनो हायो दा आं बेखौनो खावलायो दिनै जोबोद मोजां मोनदों दा इनिसियेटिभ लाबाय आरो जे हायाव फार्स्ट टाइम जयग' होजेनदों बे हाखौ दान होबाय जाहैदों दा अफिसियेलि ब्रह्म मन्दिर लुनो थाखाय दा जोबोद गोजोननाय मोनदों बयबो फैनानै बेरायफै नायफै